किन्तु जोंनि बे जायगायाव भटबो दिनो दाफै इउपिपिएल हक बिपि हक कंग्रेस हक बिजेपि हक किन्तु जोंनि बे जायगायाव दिनो दाफै बुलावबो जों किन्तु बाव चान्स होला दिनैफ्राय जोंनि दला दिनैसिम मानो जानो थाङा गैयाबा बे मोनसे गामियाव 3-4 हाजारसो भट मोनो मोनसे गामियावनो কিছু হয় নাই না গাড়িটা औ रिपर्टार नोंथांमोन जोंहाथ' दहाय बहुद बिपद जानाय थांदों दालाङा बहुद गोबावनिफ्राय बायनाय दंमोन दहाय नुवा नुस्लाबा फैबाय अबेनिफ्रायबा गारि गाहायाव गोग्लैलांबाय मानसिया जेबो जायगायावसो बाइकआ बायनाय थांदों माने जों दानि सरखारखौ अननानै जोंनि खाथियावनो दङ जयन्त आरो फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ बेफोर अननानै जोंनो रेफारिंफोर खालामोबा जों बहुद गोजोननाय मोनगौ सिगांनि समावबो 17 बोसोर जाबाय बिपिएफ सालायनाया बिपिएफफ्रा दासिमबो बानायनो होनो हायाखै मानि थाखाय बानायाखै जोंनि न'खर जोंनि गामियावथ' ओनसोलाव दङ जोंहा 100 बेसेबांबा घर दङ थाबायग्रा मानसिया 100 बेसेबांबा दङ न'खरावथ' 97 ना बेसेबांबा दङ डाबल भटबाबो बेसेबां जायो बिनि थाखायनो जों दुखु मोनो कुनु बिपिएफ कुनु इउपिपिएल जों रावखौ बासिया मिटिंफोर खालामफैयो जोंनि क्लाबावनो जों बेखौ अरजाया किन्तु जोंनि दालाङा मानो दिनैसिम जाया जों बयखौबो सापर्ट होयो जों बयखौबो गाज्रि मोना थांलाय फैलायाथ' जोंहा बहुद खस्थ' बेजोंनो जों हाल खालामो मोसौ होलाङो बेजोंनो स्कुलाव फैयो दैज्लाङाथ' दैज्लां माबा दै एसे देरबानो उसिलायो आरो बेनिफ्राय एसे मा बानाया बारा जाबाथाय दलाङा मावजोबो थाबायनो हायि बायदि ओरै मावख्लांनाय फैयो जोंना बेनि थाखाय गारि मथरथ' सोनो हाखाया जुदि गारि मथर सोयोबा गावखौनो गाव खैफोदावसो खोख्लैनो लानाय जायो गारि मथरखौ नोंसोर बबेजोंहाय लाना थाङो जोंथ' बहुद गोजानजों गिदिंनांगौ जायो किन्तु बेंटल गामियाव 4 किल'मिटारथ' नङा एसे खम जागोन आरो बाराबो बुङा जोङो किन्तु बिपिएफ इउपिपिएल जों खोथा गैया जोंहा सरकारा जाय एबार जोंनो भट बिगोन जों बेखौ दालांखौ बानाय बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन आगोलनि सरकारा मानो बानायाखै जोंथ' मिथिया दाख्लै इउपिपिएलनि फैबाय इउपिपिएलाबो नायसनासै बिपिएफआथ' थांबाय इउपिपिएलाबो दा दिनैसिम खबर लानो लायासै बेखौ खै नाम्बार बेंटल होननानै बुङो 1 नाम्बार 2 नाम्बार बेजों थाबाय जोंहा ओमफ्राय बे लामाया बबेनिफ्राय बबेसिम सोरखि बिनिफ्राय एकदम बेंटल हाई सेकेन्डारि स्कुल ओरैनिफ्राय सेरफांगुरि दुनाबारि रानिखाटा थांजोबो दिनैसिम मानो सरकारफ्रा जोंखौ नायसना जों दुखु मोनो सोरबाफोर भट बिनो फैबा एबार जोंनि बे बेंटल 120 घरसो दङ किन्तु जोंनि बे जायगायाव भटबो दिनो दाफै इउपिपिएल हक बिपि हक कंग्रेस हक बिजेपि हक किन्तु जोंनि बे जायगायाव दिनो दाफै बुलावबो जों किन्तु बाव चान्स होला दिनैफ्राय जोंनि दला दिनैसिम मानो जानो थाङा गैयाबा बे मोनसे गामियाव 3-4 हाजारसो भट मोनो मोनसे गामियावनो जों रावनो भट होआ एबार भटखौ जों होगोन किन्तु बर' जाथिखौ फोथांनाय थानोबा बर'खौ नागिरोबा बे दालांखौ बानाय एबार किन्तु जों दस्रायावसो जों आगान सुरसिगोन एबार जायहा बे दलांखौ बानायना होगोन बिथांमोननो होनाय बेनो होगोन जोङो दानो बानायफै
दानो होगोन जों दानो फै सारमोन दङ फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ दा बाना फै रेफारिं खालामबाय दानो बर्ड जों बानायनाय लोगो लोगो जों बर्डखौ होगोन खुनु खोथा गैया